फुंनि अखा हादोंमोन लोगोफोर अखा हानायाव फांफैफिननांदों दा मर्निं टाइम नै दाबो नै बोथोरा मा बारिश हुआ था बारिश की वजह से खिड़की बंद रखना पड़ा हवा चल रही थी तो लोगोफोर एबार आंनि अनला ओंख्रि संनायखौ नायनोबा बासिखा बिबारजों बासिखा बिबार दाउ सामब्राम बानलु गाम्बारि बासिखा गाम्बारि फिसालाया उन्दुफिनबाय बोथोराबो खोमसि अखा हादों नालाय बारसिखा बिबार होनफ्लांदोंलां गाम्बारि बिबारखौ सरि लोगोफोर नोंसिनाव थालायलायदों नै जा मोजां जाखादों नै गोजौआव जोमैया ट्रेक्टर फैबाय नै बिबारखौ बारसिखा होनो बारसिखाखौसो गोसोखांफ्लांबाय थायो ओजों आरो गाम्बारि बिबारसो नामा गाम्बारि बिबारजों दाउ ओंख्रिया सोरबा देनो हरबाय बेदर गैयाना माला गगा मोनजाबावगोनथाय बोथोराबो अखा हानानै खारै होबाय खारै होनानै गोदौहोबाय नै खारै होनानै गोदौहोदोंमोन बेनिफ्राय अन होनोसै लोगोफोर एबार होनोसै एरबाय थानांसिगोन एबार नङाबा गोदोगोनलाय खमद्रायबाय दे एसे हरबावनांसिगोन दहाय बारसिखा होनफ्लांबाय थादों आं लोगोफोर बारसिखा बिबार नङा बेयो गाम्बारि बिबारसो सरि अखा फैफिनबावो नै खोमसि जाबो दा खारै एसे हरफिनसै नै गोदौथोंसै दसे ओरैथिं ओंखाम बहायबाय माबायदि मोनदों लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै लोगोफोर आरो आंबो हाजासे फुल सापर्ट हरगोन अगर नए हो तो सब्सक्राइब जरूर करना लाइक करना शेयर करना दोस्तों के साथ
नै लोगोफोर आङो दा जिरा गुराखौ हानबाय जिरा गुराखौहाय ओरैनो हरोबा गथा खायो नालाय आङो दा बेखौ दैजों मिलायनानै हरनोसै सोरबा सोरबा ओरैनो हरो आरो नाथाय आं जेने कालारा गोजा जाबाय याम्मी याम्मी गोथाव मोदोमनाय लोगोफोर बेयाव दा एसे दै होनानै लानोसै आं गलायनानै बेहाय हरनोसै आरो गगा रायजोफोर गगा गगा मोननानैनो एकदम जाला ओमफ्राय दा एसे गोदौबावथोंसै एसे गोदौबावथोंसै जाखाबायानो नै गाइस रेडि जाबाय नै आंनि अनला ओंख्रिया नै दाउ ब्रयलार आंनि ओंख्रिया रेडि जाबाय अनला ओंख्रिया एबार ओंखामाबो मोनबाय थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो दोनसै बिथांमोना मोजां मोनदोंबा नोंथांमोना प्लिज लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो नै आं बेखौ साखिनायनोसै आरो माबाया जानो होनदों नालाय सासे मानसिया बिदों नालाय आं बेनो दा जानो हैसै आरो थ' बिदिब्ला बाय बाय लोगोफोर गोथाव जाबाय ने माबायदि मोनदों आंनि गाम्बारि बिबारजों अनला आरो दाउ ब्रयलारजों ओंख्रि संनायखौ लोगोफोर